Paniskan kang ya komisi bae ang zakhana khargna nge. Ro bisa dia tang sajde maba gini. To guys, punishment asa bang. Challenge जागोन दिनै मेगिनि. To finally guys, नै बेलेग डिजाइननि जों बानायदो अदाबखौ. नै आं पानिशमेन्ट होग्रा. नै punishment. बिखौ यो दासो नागिरना लाना फैदोंमोन किन्तु बे बुस्थुखौ न'आव लांले आं आरो गारना होगोन. Hello guys, hello. माने मा होनो बोथोरा खाननैसो अखानानै देनजार दुंदो ना माने बोथोरखौ सान्दुंआनो सान्दुं देनजार सान्दुं दुंदो दा मानसिखौ बेलेग नुदो जानो हागौ ओमफ्राय नोंथांमोना दिनै थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनै जोङो मा खालामनो थांगासिनो जों माने एसे सटा मटा पार्टि खालामनो नागिरदों आरो दिनै ना पार्टिबो जागोन ओमफ्राय चेलेन्जबो जागोन थ' लोगोफोर दिनैनि चेलेन्जखौ माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय पानिशमेन्टबो दोङो पालिस जोङो ओरैनो जागोन आरो जाय जोनो बेनो पानिशमेन्ट मोनगोन आरो पानिशमेन्टआ माबायदि नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय दा लास्टआव नुगोन नोंथांमोना पानिशमेन्टखौ मा आंबो मिथिया आरो आंदो जाग्रा खासेयाबो मिथिया थ' लोगोफोर आं दा संनायखौ रेडि खालामहैनोसै आरो ना नोंथांमोना आंनि भिडिअ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बेनि सिगां बुंनोसै आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां नाङोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो नोंथांमोना सापर्ट होबाय थाबा आंबो भिडिअ गोदान लानानै फैनो गोसो जायो आरो ना बेनिखायनो सापर्ट होबानो जाबाय आंबो गोदान नोंथांमोननो थाखाय भिडिअ लानानै फैबाय थागोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फाइनालि लोगोफोर दा मेगिखौ लाना फैबाय आङो नै मेगिया बेयाव दङ ओमफ्राय दा बे मेगिखौ जोङो सानैजों चेलेन्ज खालामगोन चेलेन्ज जागोन दिनै मेगिनि थ' गाइस दा जोङो बे मेगिखौ संग्रोनोसै मेगिखौ संनायनि सिगां दा जोङो अदाबखौ बानायग्रोना लानोसै फाइनाली गाइस नै बेलेग डिजाइननि जों बानायदो अदाबखौ माने नैखौ नांथानाय आरो ना लराखौ नांथानाय सारायखौ नांथानाय लरा होनबा बेलेग खोनायो जोंनिया लरा होनो थ' गाज्रि मोननाङा नाय गं गोनां गं मोननै दङ इयाव थ' गाइस ओमफ्राय दा जोङो नै बन लाबना दोनखाबाय ओमफ्राय इयाव बनखौ होनानै जरायनोसै ओमफ्राय संनोसै आरो ना थ' फाइनाली गाइस आङो माने हाग्रा गेजेर नै माने मा होनो अर जरायनो थाखाय जेबो गैया नालाय बेनिखायनो थालिर बिलाइ लांनो फैदो आरो ना नैखौ थ' गाइस नै मा होनो थालिर बिलाइ लाबाय आङो बेदोनो जरायगोन जोङो माने बेदोनो अर जरायगोन आरो ना ओइ बा बिराद हाग्रालै माखि दिनैनि भिडिअ बेलेग टाइपनि जागोन गाइस नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट नांगोन बाय थ' दा अरखौ जरायग्रोना लाग्रोनोसै आरो ना फाइनाली लोगोफोर दायो जाबाय आरोना जोंना मेगि संनाया जाबाय ओमफ्राय दा थिखांनोसै थ' गाइस दायो जोंना मेगिया देनजार रानथाबजोब्बाय ओमफ्राय आं दा थिखांबाय र' जागा नागिरनो जागा बरिया जागोन थ' इयाव दोनबाय दा ओमफ्राय दा राननोसै खानायदो ओमफ्राय जानोसै आरोना सिम्पोल थ' थ' गाइस बिराद सिथाबदो माने रानथाबजोब्बाय नालाय बेनिखायनो बिराद सिथाबदो बुस्थुआ मेगिया दा जोङो चेलेन्ज खालामगोन मेगिनि ओइ नै आं पानिशमेन्ट होग्रा
Rolai जोबाखै जाथ'वाखै नोंहा दासो जानो नायदो गार' खननै बाल मोजां रान आरो नै हाया हायाबा दैखौ लोंना हो जाबाय साराय थिंदोन हो बेयाव दोन साराय फाइनालि गाइस जों दानो चेलेन्ज मेना बेदो आंदो ओमफ्राय दा जोङो चेलेन्ज खालामसै आरोना थ' पालिसमेन्टआ माजों खानिबाय कमिटिया दै ओइ दा सला गोसोम गाननायासो मिथिगौ आइस जोङो बराया जबाय आरोना नाय समान समान इयाव पेकेट बानि दोङो ओमफ्राय दा जोङो बेखौ स्टार्ट खालामगोन ओइनो बान्दरा ओइनो बान्दरा ओइनो बान्दरा ओइनो बान्दरा माबा बुंनो गोसो दोङो जायैनि सिगाङाव जाबानो जाबाय जाहाथे मोजां नांथानाङा आरो ना पानिसमेन्टखौ आं एख' मिथियाबाय आं जाखांनानै खारगोन आङो पानिसमेन्टखौ आं एख' मिथियाबाय आं जाखांनानै खारगोन आङो बड़ा हरामी हो बेटा जाय फार्स्ट जाखांनो हायो बेनो देरहागोन जाय फार्स्ट जाखाङो बेनो विन जागोन माने ओमफ्राय जाय लास्ट जाखाङो बेनो पानिसमेन्ट मोनगोन थ' नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ जोङो दा स्टार्ट खालामनोसै आरोना न' रेडि दे होमबा रेडि रेडि थ' गाइस जानोसै रेडि 1 2 3 स्टार्ट लागाओ टाइम गैया खिनो जा पानिसमेन्ट मोननो लुगैखोबा जा मेरो लाबाय थाखानांगौ ओंखायनो सेटिं खालामदो सेटिं दा आंथ' देरहाबाय रैखा गैया नै गाइस जों गार' खामादो नाय जानाय गार' खामादो थ' नों जेनबायना दा हाला भाइ हाला मोनसे नोङो हाला जेनबाय होनना बुंनांगोन ना जेनबाय आङो जेनबाय थ' गाइस खोनाखादों नोंथांमोना जेनबाय भाइ आङो मेक जानाय जेनबाय बियो आंना दंबावोमोन नाथाय बियो सेटिं खालामदो गार'दो माने साइटिं गार'दो नोंथांमोना नुवाखै केमेराया आंनि फैनाय लोगो लोगो डाइरेक्ट गार'दो हमनानै गाइस दंबावोमोन आंनिया ओमफ्राय दा इ जेनबाय नालाय आंलाय मानो जाबावनो थ' दा पानिसमेन्टखौ नायनोसै माबायदि जेनबाय इयो थ' गाइस आंथ' देरहाखाबाय दा ओमफ्राय आखाइ सुग्रोना लानो र' पानिसमेन्ट नै जों लाखिखाबाय नै खारदोंमोन नै बिथाङा खारदोंमोन लाखिबाय जोंखौ हमनानै थ' गाइस नै इखिनाव दंबावोमोन इखिनाखौ नाथाय नांला गार'बाय जोङो जाला दा पानिसमेन्ट थ' आंथ' मिथिया पानिसमेन्टखौ माबायदि ओमफ्राय दा सोंनोसै लगायनायाव नोंखौबो नांथ'ला दे दा लहाया बुंगोन पानिसमेन्टखौ मा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय पानिसमेन्ट मोननो टाइम जाबाय मोनथारसिगोन पानिसमेन्टआ माबायदि मिथिया खिन्थु पानिसमेन्टआ माबायदि र' पानिसमेन्टआ माबायदि मिथिया आंबो ओमफ्राय guys, punishment apa? Itu yang sembrono. Tuh guys, punishment. Pero bisa dia tang saja deh begini. Tuh guys, punishment aja bang. Tidak ada sigar masalah. Thumbnail dia ini. Tuh guys, nोंथांमोना नुखाबाय जानो हागौ पानिशमेन्टखौ माबायदि दा नोंथांमोना जोंनि पानिशमेन्टखौ नायनानै माबायदि नांदो कमेन्ट खिथाहरबानो जाबाय थ' आंथ' जानो हाखानाय नंखालामोन इ सिटिं खालामाबा इनो देराखैमोन आं सैजेनगौमोन दा नोंथांमोना नुबाय सिटिं खालामदो गार'दो आं देराबाय देराना मा जानो गाइस नै आं उसिनांबाय लानो थांनायावनो मा जाखो Mati baik dia, tuh baik. Sana ter. Mati baik dia, para experience gria dia orang nih. पानिशमेन्ट मोनबायना दासो
लोगोफोर दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्ट नांदोंबा नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय माबायदि नांदो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ आंखौ लोगो मोनलायसिगोन बाय बाय टाटा Bye bye guys, bye bye. Bye bye. बिखौ दासो नागिरना लाना फैदोंमोन खिन्थु बे बुस्थुखौ न'आव लांले आं आरो गार' होनगोन अभी मजा आएगा ना बेटू मा बेदर मार्च पिच खालामगोन दादो बे बुरजा जाबासो गोथौ जाबाय ना गेजेराव नै तो गाइस नै उखुरफोरा माने जोङो इथिं गारवाखैमोन होनबा बेखौ लायना जाफैदों मोनजाथारैफोरा नैला लया मोनजायाखैमोन ना दानि नै ओइना डेन्जार जादो आङो पेकेट एक्सट्रा संनासो जादो बा आरो गार'दो दा जायो लास्टआव बिखौ खालामनानै पासआव थांना होनो हागौ बेखौ मिथिया फालतुलै जों गारवखांनायखौ जादों ना बाय पियास जादोंब्रा आं हिसाबनि खनसे जांख्रानै आरो लाबफिननासो खननैयावलाय फासआव खनसे लांबाय र' फासआव खनसे लांबाय आरो लाबफिनबाय ओमफ्राय लास्टआवसो गारथारनांगोन नों एसे आखायानो खबाय हमनाया मा हमदो बोलोखि नामा तो गाइस रेडि र' आं बुंफाना रेडि आगर ना रेडि रेडि Bye. Bye.